It's too late. नोंथांमोनजों आं 3:40 बुंदोंमोन ना 3:40 फैनो हायासै 3:40 उनाव एसे लेट जाबाय गोबां खामानि दंमोन. Is anybody here? नै आं दा दङ जोंनि ब्रिज दलं सरि सिंलायनि सायाव. जेब्रम अफिस. Hi Asel. Hi. जोंसार. Hello जोंसार. निजोरा दैमारि. बाजैयालाय दा गैयालै बाजै गैया बाजै लाबाखै. फैला ब्रह्म. Good evening bro. Good evening. माइथ' सानजौआव थाहैगोन. औ एसे बार जानो फैदों आङो. बार नै दलं गोजौआव दङ दै दंना दैमायाव जोबोर गुसु बार बारबोयो. बेयाव फैबाय थायो आं सानफ्रोमबो फैयो बेलासियाव. रिंखां बि कार्टुन. हाय ब्र' माब्रै खबरा? गोगोम डाइलग होदो आदा. होगोन र' लासैनो होगोन र'. ग्रिन सजित. हाय हेल'. सोमखोर नार्जारि. आदा मा होनदों ब्र'? नोंसिं सान हाबबायानो हाबाखै? सान हाबथ'वाखै. बिमल दैमारि. हेल' आदा मा खबरलै? अ मोजां डियार ब्र'. फुल खिथादो. फुल नुवाखैना? अके दोनथ'नोसै आङो. टान दंना एसे. वाव नै हेल' ब्र'. गुड इभिनिं मिस्टार भुमिक नार्जारि. अजय क्रेसन. गुड इभिनिं ब्र'. गुड इभिनिं डियार ब्र'. कनिन बसुमतारि. मा खबर? मोजां कनिन. फिलिप इस्लारि. मा खबर सालथे? थिगैनो दं सालथे. मा ओंख्रै? मा होनदों बेयाव? बिलुसुं नार्जारि. बोरै नोंथां खौरांफोरा मोजां ना? औ मोजां. ओमफ्राय सतिमा बसुमतारि. अखा हायाखै नामा? ओहो हायाखै जोंनि सान्दुंसो दुंगासिनो नै. माबायदि नुदों भिउसखौ? सोमावसार एस बि एम. हेल' आदा कि खबरलै लकडाउननि? बेखायनोथ' लकडाउनखाय एसे खबरा बिदिनोसै गोदाव सोराव. बाइकखौ खिथानाय आदा. बाइकआ ना? बाइकखौ आरो मा खिथानो बाइकआनो एसे दाम खम नालाय ओंखायनो खिथानो लाजियो आं दे. आंना बाइकआ बेनो. नै बाइकआ नुदोंना? दाम खमनिलै उफाय गैया बेखौ लाथाबबाय. नुदों दा बाइकखौ? नै बेखौनो साखावबाय थायो आङो. स्काइ ब्रासआ मा जायगालै बे सामथाय आदा? नैबेयो जोंनि गामि खाथिनि दलं सायाव दंफैयो आङो. बेयाव सानफ्रामबो बार जाफैयो आं बेलासेबाथाय. जोबोद गुसु बार बारबोयो. दैनि बारा जोबोद गुसु ना बेयावनो गरम मोनबाथाय आं बेयावनो सानफ्रामबो फैबाय थायो. फैलाव ब्रह्म. आदाया दारिखौ मानो सिनखो? ओंलै दारिखौ सिननाय जादों एसे लान्थ'थ' मोनगासिनो बेखायनो. ग्लेमार नामा आदा? आंनि बिएफनिसो बाइक एखे माथो आदा. बाइकआ ग्लेमार नङा बेयो हन्डा SP 125 दे नाय एसे गोदान ग्लेमार. उन्दुना थानानै नायनो हास्लाबाखै ब्र'. उनाव मालाबा फैफिनगोन. औ प्लिज. औ जागोन दे जागोन ब्र'. खारबानो जायालै नोंलै बेखायनो लाबाय खारबानो जायो होननानै एसे थाव जानाय. दारि सोनायखायसो लान्थाथा मोनदों ना? आंबो लान्थाथ' मोनगासिनो. मा ओंख्रिमोन आसोल? MJ गेमिं. ओंख्रिया मामोनथाय र' दालि ओमफ्राय टमेट' ओमफ्राय लेस्रा भाजा ओमफ्राय बायदिसिना बाथोन. नों हारसिं नामा ब्र'? रुम्बो स्टार ब्लग. औ आं हारसिं दंफैयो. ओमफ्राय दा आं दिनै लाइभ फैगोनखाय एसे सिगां फैग्रोदों आरो दा गामिनिफोर सानैसो फैयो बेयाव बार जानो. हेल' आदा.
कनिका बसुमतारी वाव हेन्डसामथार माथो मावजि हेन्डसाम नङालै फैलाव ब्रह्म नों थानाय सिनारिखौ एसे मोजाङै दिन्थिनाय सिनारिखौ नायनो ना भिउसआ नैबे दालां नाय दालां कनस्ट्राक्सन जागासिनो कमप्लिट जाथाराखै जाबाय फ्राम वान मान्थसो नांबावगोन कमप्लिट जानो सोलिगासिनो कनस्ट्राक्सना नुदों दा नै हरै गाहायाव दैमा जायखौ कालदिया दैमा होनो कालदिया दैमा ओमफ्राय हरै ओजों थांबा गुबुन गुबुन नाम दं माबायदि नुदों नों भिउसखौ ओंखाम जाबाय नामा आदा औ जाबाय दहायनो जादों रुम्ब स्टार आदा मोजां मोखांखौ फुयै नुवाखै आदा मोजाङै देखायना बिमल दैमारि फुल नुवाखैना माबायदि नुदों दारि सोनायखाय एसे लाजिदों एसे लानथाव मोनगासिनो नङाबा नैफ्राव दारि दंजोबोमोन ओइ दादा बाजैखौ मालाबा देखाय दे मददसा बसुमतारी जागोन दे जागोन देखायगोन निजोरा दैमारि बारा स्रां स्रां नुवाखै आदा नुवाखैना बारा स्रां स्रां आङो दिनै मा होनो लाइभ होनो गोनांखाय आं एसे थाब फैदोंमोन स्रां स्रांआव नुवाखै नामा होमबा लकेसन मोजांथार आदा नोंसोरनि खाथि जायो नामा अजय क्रेसन औ एसे जोंनि खाथियानो दलं आं बेयावनो सानफ्रोमबो फैयो बेलासेबाथाय गरम मोनबाथाय बेयावनो फैखायो आरो आं हादुंगोरा बर' आदा थांबा लोगो मोननांगोन ना माथो आदा ओं मोनगोनथ' आरो बेयावनोथ' मा ओंख्रि आदा ओंख्रिया आं दहाय खोन्थाखांबाय दालिमोन लेस्रा भाजा टमेट' बायदिसिना निलेस्वर नार्जारि आदाखौ हिर' बादि नुलायदों हिर' नङालै हाब्रां ब्रह्म आदा सामथाइ नोंनि भिडिअ नायबाथाय जा मिनियो थेंक इउ मोनसे गुड निउस दा आङो नोंथांमोननि गेजेराव लाबोगासिनो इन्टारभिउ पार्ट 7खौ दै दा मोनाबिलियाव आङो आपल'ड खालामगोन दहाय एसे खामानि थानायखाय आङो आपल'ड खालामनाय जायासै भिडिअ कमप्लिट जाखाबाय आर इउ एक्साइटेड गाइस इन्टारभिउ 7नि थाखाय दा बहा दं आदा मोखांखौ खोमसि खोमसि नुदों नंगौ नामा खोमसि खोमसि नुदोंना आं नै दा दालाङावसो दंफैयो आदा बरिया लाभ इउ थेंक इउ लाभ इउ टु ब्र र' आं एसे ब्राइटनेसखौ होनि मबाइलाबो बारा चार्ज गैया मैना बसुमतारी नेना थाबाय आदा नै दा बेलासियाव दा बेलासिलायनो दाथ' बेलासिखा दा 6 PM सोआव आङो आपल'ड होनो हागौ माला गोदान भिडिअ हगारगोन आदा दाहाय हगारगोन आं दाहाय मोनसे हगारगोन दाहाय बिग्राय बसुमतारी आदा थाब आपल'ड खालाम दे उन्दुनो ओंखारबा नोंनि भिडिअखौ नुबाथाय उन्दुनो थेंक इउ जागोन दे दा हगारगोन आं मोनसे एक्साइटेड आदा नेनानै थागोन इन्टारभिउ 7खौ बस मान्थआव बेसेबां मोनो मानिखौ आं दाख्लैनो खोन्थाखांबाय मा बुंनो जोबोर खम मोनो आरोना ओरैनो मान्थलि बुंबा आंना 9K नि आरो 12K नि गेजेराव मोनो आरो मान्थलि मालाबा जुदि भिडिअ होथाराबा मोनाबो मालाबा मास मोननै गाहामजोंसो मोनो भिडिअ होथाराबाथाय ओमफ्राय आंनाबो जि फैयो 9 to 12K ओरैनि गेजेराव फैयो आरो मान्थलि ओइ आदा मालाबा फादार मादारखौ देखायदो प्लिज मददसा औ जागोन दे मददसा देखायगोन आं मालाबा
आराम नार्जारि अफिसियेल गाहायाव थंग्लि बस दैयाव मा जा नायनो मोजां नाङो आदा नोंनि भिडिअ'खौ सुसिन बि थेंक इउ डियार थाबनो हगारदो आदा जोबोद नायनो लुबैयो निजोरा दैमारि रागा जोंबाथाय नोंनि भिडिअ'खौ नायो आदा थेंक इउ नायनांगौ दै नायनांगौ एबि बड' गेमिं हिनजाव लाबाय ना लाया ना हिनजाव लाथ'वाखै र' दे अब्ला नेना थाबाय आदा नोंनि भिडिअ'खौ नेना दं जल्दि आपल'ड खालाम जागोन दे दा बोसोरानै आं आपल'ड खालामगोन दै फन मोनसेयाव नै कल फैगासिनो हटस्पट लानासो आङो नोंसोरनो लाइभ फैबाय र' दै एक मिनिट हेलौ ओइ आं आदानि मबाइलखौ लाबोथ'दों ओं आं दल'सो दंफैयो दा हा आदाया न'आव दं मबाइला आंनि दङ मोनसे दा आं नाम्बारखौ हरनि दे होमबालाय दे जागोन दे हाय ब्र' आंनिया दासो फैदोंलै नेटआ नांथाराखै औ नंगौ नामा नुदोंना दैमाफोरखौ अनेक टेलेन्ट दंलै टेलेन्ट गैया दे ब्र' जिखिनि नोंसोरबो मा होनदों बेयाव हेल' नोंथां मा ओंख्रि जायामोन ओंख्रिया जोंहा आं दहायनो खोन्थाखांबाय मा होनदों दोंसे मेथाइ खनदो आदा टम सोरगियारि मेथाइ खननो ना मा मेथाइ खननो रोंलायाना आङो ओंखायनो लाजियो खननो बिराद दावखा गारांना आरो अयथासार अखा दानि भिडिअफोरा अयथासार लखा अयथासारानो आंना भिडिअफोरा ना बिराद अयथासार ओमफ्राय माबायदि नुदों माखौ भिउसखौ स्रां नुदोंना नुवाखै खोथालाय नों बाजैखौ खनबेसे किस खालामखो बिनिता बर' जाद सोंलै नोंसोर उसुबिदानो खालामफेराखै दे खालामफेराखै हायना बर' वा आदा आङो मोखां कार्टुननि सामथाय बादि नुथारदों नंगौ नामा एखेबारे सामथाय बायदि नुदोंना पेन्सिल नार्जारि आदा मालाबा बाजिखौ लाइभ लाबोना नायनो औ जागोन दे ब्र' लागोन सोरां गयारि मारैखो अजय क्रिएसन हाबायाव खबर होआ दै आदा मोसाखावगोन नोंनि हाबायाव जागोन दे अजय स्रां नुबाय दे आदा हायना खनि बसुमतारी स्रां नुवाखै ब्र' भिडिअखौ नंगौ नामा अनजालु ब्रह्म मा सोंखो नुस्लाबासै आङो नोंथांनिसिम कर'ना जायाखै नामा नोंथां मोजां जोंनिथिंथ' खाथि खाला इदि जायाखै जानायालाय आं ओंखारखायाखैना जेरावबो बिसआ मज्जा टम सरगियारि मोजां नुदो ब्र' थेंक इउ टम हनिराम बसुमतारी स्रां नुवाखै आदा आरो ससेल' नुदों नंगौ नामा ससेल' नुदोंना र' आं मबाइलखौ माबायाव दोनै मबाइलखौ गोजानाव दोनबा कमेन्ट फरायनो एसे उसुबिदा जायोना ओमफ्राय दे बिदिनो जागोन दे ना आदा सामथायनि मालिकआ बेयाव सामथाय सिसि केमेरानि
रेकर्डखौ डिलिट खालामाखै नामा दाबो CCTV खालामाखै भाइरेल खालामना होगोन आं अफिसारफोरा फैसा लायोना ना बेखायनो आङो CCTVनि माबाखौ फुटेजखौ आंनाव दं मालाबा आं भाइरेल खालामना होगोन ना अफिसारफोरा साख्रि नामाव फैसा लायो नालाय दै सोमखोर क्रेस्ट आदा नों हारसिं नामा कार्टुन बानायनायाव सोमखोर औ आं हारसिं बानायो आंनो भइस डाबिं खालामो आंनो एडिट खालामो गासिबो उरखाव बसुमतारी एसे गोजानाव दं आदा एसे मावदों नंगौ नामा आं आखायावसो लादोंना मबाइलखौ निजोम अफिसियेल मा जाखो ट्राय घन्टासो मालिकखौ निजोमा खोमथा ब्रह्म अमा राजाया मास्टार साख्रि मोनमारगौ अमा राजायाथ' बे लाब्रा बड' कार्टुननिसो नालाय नामा गुबुन गुबुन आंनियाव बेलेग गुबुन नाम ससमाया बेसेबां दाम लाया नोंथां श्री सन्जय कुमार ससमाया खम दामनि आं सब खम दामनि गानो अक्स'निसो गानबावो आङो 120 ना माल लादों हायना बर' आदा नों हारसिंनो मायो दंना बेवहाय औ हारसिं दं सिस्टार जोमैस्रि बर' हाय आदा मा खबर औ जोमैस्रि मोजां हाय आदा मा खबर जिबि स्टुडिअ मोजां ब्र' बिनिता बर' नों मानसिया बिराद फाग्लाद्राय फाग्लायानो आं एसे नै खिन्थु मोगथाङाव बिदि नङा दै रियेलिटियाव बिदि नङा आङो भिडिअआवसो बिदि फाग्ला एसे ओमफ्राय मोगथाङाव बिदि दस जायो आं दै बहुद प्रेजेन्ट अफिसियेल जा दा आरामदों मबाइलखौ PND प्रेजेन्ट अफिसियेल मा आदा मा लिरो जोमैस्रि बर' बाजैया बहानि प्लिज खोन्थानाय आदा बाजैया उनाव खोन्थागोन दे आङो देखायखालि नोंथांमोननि गेजेराव आं सारप्राइज लाबोगोन दै मालाबा दै अब्ला बेयाव गासिबो डिटेल्स खोन्थागोन आं डाइलगफोरखौ मालिकखौ डाइलगफोरखौबो रोंगो नामा आदा फाग्लासो डाइलगफोरा औ बिराद अयथासार फाग्ला डाइलग रमेन बर' आदाया दिनै मा ओंख्रि जानाय रमेन बर' आङो दिनै दालि ओमफ्राय टमेट' ओमफ्राय बिदिनो भेन्दि माबा माबि भाजा जादोंलै ओमफ्राय बाथोन दं ओमफ्राय आरबि मुसाहारि आदा बहा दं नोंलाय नै आरबि मुसाहारि आं नै बेयाव दङ जोंनि गामिनि दलं खाथियाव दै ब्रिजाव आं सायाव दं दा ओमफ्राय नै नुगोना बिथिंजाय दैमा सारखौ मालाबाबो लोगो मोनथों औ मोनगोन दैथुन बर' लोगो मोनगोन दे आंखौ लोगो मोननो हागोन टेनसन गैया टम सोरगियारि मानसिफ्राबो जि असदा कमेन्टस हरो जे मिनिबाय था औलै बिराद उसुबिदा बाजै नोंनि भिडिअ'खौ नायना मिनिगोन ना मिनिया निजोरा मिनियो रायहरबाय थायो आंखौ मालाबा मा फाग्ला डाइलग होयो नोंलाय होननानै आंबो ग्रोब नुबोबाय ब्र' लाइभखौ हिट जादों मिस्टार धन बसुमतारी हाय मिस्टार धन मोजां ना खबरा आदा मावजि बुन्दाना लाबोदोलाय पेन्सिल नार्जारि औ लाबोगोन पेन्सिल आदा नों गामियाव सिख्लाफोर दंना गैया सिख्लाफोर जों गामियाव सिख्लाफोराथ' बिदि बारा गैया जों गामियाव साफा सानै दंमोन हाबा जाजोब्बाय उन्दैयावनो दा ओरैनो देरफुनाय दं आरोना फरायगासिनो आदा नों मा गामिनि अननानै खिन्थादो प्लिज बिलिफां बसुमतारी सोंहरदों जों गामिया बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निकासि दख'रानि बेन्दोंआव सिउरबारि होननायाव सिउरबारि नोंथांमोना सोरबा फैफेरदों जानो हागौ नै भिउसखौ नायबानो जाबाय सिब्रुबारियाव हाबफैबानो नैबे दैमाखौ बारनांगोन दै नैबे दासो ब्रिज कमप्लिट जाबाय 1 मान्थसो नांबावगोन कमप्लिट जानो मिस्टार धन बसुमतारी मोजां ब्र' एकदम पारफेक्ट थेंक इउ मिस्टार धन आदा अयथासार फाग्ला डाइलग खोनासंनो गोसो जाबावदों माब्ला लाबावगोन जोमैस्रि बर' आं दाहाय मोनसे लाबोगोन दै इन्टारभिउ पार्ट 7खौ लाबोगोन दै बबे माबाया आं मा होनदों बेयाव सिंगारफोरा नोंनो औ मा होनदों बेयाव हायना बर' मादा सारप्राइजखौ
जागोन दे जागोन सिस्टार सामित बर' मोनसे भिडिअ इदिट खालामना मा पि पि एन डि प्रेजेन्ट अफिसियेला सोंहरदों बड' मेल एन्ड फिमेल फेभरेट सिंगार औ सिंगारखौ सोंहरदों ना दासान्दिथ' मा होनदों बेयाव र' नोंना सोर फेमेल सिंगार ना फेमेल सिंगाराथ' दा मा बुंनो आंना गासिबो मोजां बिदि माबा गैया खिन्थु आं दा लेटेस्टना दा नितामनिखौ मोजां मोनो आरो दा एक्सट्रा एन्ड रामसियारि खाथियाव बाइक नुनाय बादि मोनदोंमोन बर' नायनि खिथासै बाइकखौ ना आं खोन्थाखांबाय दानिसो बाइकआ नै नै दाम खमनिथार बिराद हो हन्डा SP 125 माबायदि बाइकआ दाम खमनि बिराद दै जोबोर मोजां नोंना आदानि भिडिअ'खौ थेंक इउ आदा नोंनि डाइलगफोरखौ मजा नांखायो थेंक इउ डियार मा खबर सामथाइ राजा जय बसुमतारी जय हाय मोजां मोजां खबरा ओमफ्राय हाय आदा सामथाइनि खिखंखाय दे बुं मा लिरखो बेयाव फरायस्लाबनो हायासै आङो हाव गोलोम बोथोराव माबोरै थायो नोंनि जेबनि नामखौ खिन्थानानै होदोना आदा प्लिज गरम बोथोरावथ' आङो दा बांसिन बिदिनोसै आं नै बेलासि बेखायनो गरम मोनबाथाय आङो बेयाव बेरायनो फैयो दै मालाबा समाव मर्निं वाक खालामफैयो आरो मालाबा समाव इभिनिं वाक फैथारो आं सानसेयाव बेयाव न'आव थाबाथाय मेल सिंगारालाय आदा फेभरेट मेल सिंगारा दा उनाव खोथागोन दे आं दै उनाव खोथागोन आदाया एबार गारिखौ बुलेट ला आदा लानो सानदों आङो लानो सानदों एसे उनाव मोजां गारि लानो सानदों आङो एसे हेभि बेयो ओरैनो सिम्पोल ना बेखौनो सालायथ'नोसै साननैसो ना गारिखौ फसन्द जानो जायाखै नोंथांमोना मोजां सामथाइ राजा नोंखौ गोसोखांबाय थायो फैदोब्रा जय बसुमतारी जागोन दे जागोन जय निजोम अफिसियेल आदा डाइलग होगोन र' कमेन्ट फरायग्रोनि न' गोदान लुगासिनो नामा ब्रादार न' नङा बेयो ब्रादार बेयो जोंनि गामि खाथिनि दालां सायाव आं दंफैयो बेरायनो बिनि लावथाया 100 मा जागोन बेखौ मिटारसो जागोन मा लिरदों दैमायाव दुगैफैदों फेभरेट प्लेस मा ना ब्र' बियो नोंनि फेभरेट प्लेसथ' नङा जेनेबा आं गामियाव थायोबा ओरैनो गामियाव थाबाथाय आङो बेरायनो फैयो आरो बेयाव हारसिंबाबो बार जानो फैयो आं ओरैनो आदा नोंनि यारना बेसेबां जाखो मददसाया सोंहरदों यारा आंना एसे बोरायबायलै माने बाराद्रायबो बोरायाखै 26 यार्स दासो जुवान आदा मा होनदों बल फिल्डखौ फै प्लेसफोरखौ नायनि बल फिल्डखौ आं मालाबा देखायगोन दै दाथ' थांस्लाबनो हाला आङो निजोरा दैमारि आं नायथ'नो सोलाबला आदा टिउसन नंगौ नामा टिउसन दे फोरोंबाय था होनबा निजोरा गावबागाव खामानियाव बिजि था आदायाथ' जोबोद सिम्पोल नाथाय भिडिअ'आव जोबोद नुनायाव सिम्पोल नुयो आंखौ आरो आं बिदिनो सिम्पोल थाखायो मोगथाङाव बिराद दद्र थाबाय थायो खिन्थु आङो भिडिअ'आवसो नोंथांमोना साननो हागौ जे भिडिअ नायनानै बिराद फाल्थु खोमा मानसिया आं बिदि नङा दै फाल्थु नङा आङो आरो आङो मोगथाङाव बिदि कमेडिबो डाइलग होआ नोंथांमोना साननो हागौ भिडिअ'फोरखौ नायनानै आंनिखौ एसे मानसिया फाग्लादब होननानै खिन्थु रियेलिटियाव आं बिदि नङा जोबोर सिम्पोल थायो मा लिरदों बेयाव सांगुरि नार्जारि मा ओंख्रि जाया आदा ओंख्रिया दहाय खोन्थाखांबाय आङो दालि ओमफ्राय मिसुएल मुसाहारि मा लिरखो एखेबारे नै
खानाय सानाय लावजोब्बाय खानायबो सिननो मोनाखै बोथोरफोरा मोजां नङाना कर'नाफोर गिनाबायनानै सकफोराव थाङाखै आङो गामियावसो सोरजोंबा सिनजानांसिगोन आदा आं बेखौनो रोंस्राखौसो गिदिरखौ नुनो नागिरदों सानदोंमोन मा होनदों माला लागोन बाजैखौ आदा अलंबार गेमिं बाजैखौथ' र' एसे खामानि दंबावो मावनो लागोन 2-3 यार्सनि उनाव अके डक्टरनि दर्जानि प्लास सिम्बल मा लिरखो बेयाव मा लिरदोंमोन खोमसि नुदों नामा एसे थाबायग्लांना देखायनि नोंसोरनो ना नै कनस्ट्राक्सन सोलिगासिनो नैबे गासैबो दैमा दैज्लाङाव एसे दै जायो दै बिराद दै जायो दैज्लाङाव बारनो खस्थ' जायो ओमफ्राय बिथिंजाय जोंनि थांनाय लामा ओमफ्राय बैथिंजाय सक मा जाखो रावबो गैला नामा दीपक बसुमतारी डक्टरनि दर्जानि प्लास सिम्बल होनायनि जाहोना मा आदा सामथायारि बुंदो मालाबा खोन्थागोन दे आङो बिसोरनि दुगैनायखौ नुनानै दुगैफिननो लुबैलायबाय खैजोन दङ दा न'खराव नोंहा साब्रै न'खराव जोंहा एसे जइन्ट फेमिलि दं दै जोंहा जइन्ट फेमिलि दा साबा सयजनसो जायो साख्रिनि इन्टारभिउ भिडिअ माला लाबोगोन प्र नेट फ्लुइड दाहाय होगोन आङो इन्टारभिउ पार्ट 7खौ दै ब्र मबाइल चार्ज गैला आदा नंगौ आदाखौ माथो बोराय नुयो नंगौ बोराय नुबायना होनबा हिन्जाव लानांसिगोन ना मिसुल मोसाहारि अखा हायाखै नामा कर्नाटकआव हादों नामा निथिंजाय अखा हायाखै जेबो सान्दुंसो दुंदों आदाया नोंनि कमेन्ट्सखौ नायासै माथो मोजां धनन्जय बर' जोंनि बाजैखौ मा होनखो लिरखो बे दासो बार बारसोदों बिराद मोजां फ्रेस बार नोंथांमोना बेरायगोना बेराया बेलासिफोराव आं खिन्थु बेरायखायो दै फुल दिन्थि नै फुल आङो माबासो लादोंना वाट्सआप ब्र जय बसुमतारी वाट्सआप हिन्जावखौ
लामारदो आदा हाबायाव लिंहरबानो जाबाय महन औ औ लागोन र' Really excited to see new video, bro. Dayton, bro. Yeah. White. Day, bro. Dayagan. अखाया दासो गोग्लैदों कर्नाटकआ स्टेटआव नंगौ दे जोंनिथिंथ' नै गैया आसामाव माने नै जोंनिथिं गैया अबेबा खना हानो हागौ ओमफ्राय आदानि न'नि बेसेबां गोजान जायो बे जायगाया बिपुल नार्जारि जोंनि 1 किल'मिटारसो जागोन नामा आं दा थानाय जायगाया मबाइल चार्ज गैलालै आदा बहुद हाबायाव लेंहरा नामा देरहासार ब्रह्म लेंहरगोन देरहासार ब्र लेंहरगोन आं खबर होगोन गासैखौबो आदा नोंस्रानि न'आ गरम सकनि साथिं जायो नामा हादंसा औ जों गरम सकनि सानजा जायो सानजा सरि मा जायो सोनाब जायो दै गरम सकनि नैबे ब्रिजखौ बारबानो गरम सक मोनबायना नामाबो गरम सकबावसो गरम सकआव आंखौ सोंफैबानो मोनगोन दासान्दि दै सामथाय सार खबरा मोजां बिरदाव औ खबरा मोजां ब्र आदा हाबायाव गासै साबसक्राइबारफोरखौ लिंहरजोब टम सरगियारि आंथ' खबर होखागोन ना आंनि हाबाखौ सोर फैयो सोर गासिबोथ' फैनो हानाय नङा ब्र नोंना बिनानाव दंना गैया नामा दिबि अफिसियेल आंहा सिस्टार गैया माबा आब' दं ओमफ्राय आदा दं अमा बिबुजों नोङो ब्र मालिकआ बड'लेण्ड कार्टुन आदा दिनै मानो साबसक्राइबारा खमायदों बिनि जाहोनखौ खोन्थाहरलाय आदा साबसक्राइबार खमायदों नामा होमबा आंना सामथाय खुसेंग्रानि भाउसखौ सोर बुङो रौता खुसेंग्रानि भाउसखौ आंनो होयो ना सिस्टार खुसेंग्रानि सामथाय खिखांखाय हाबायाव लेंहरब्ला बुहुद दिगदार हो जायेगा अशक नार्जारि लेंहरगोन ब्र अशक बहुत दिगदार हो जाएगा ना सामथायनि डाइलग ना बे अयथासार ना अके दिनैनि लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै आं मा बुंनो फैदोंमोनथाय बेयाव नोंसोरजों बावलांजोब्बाय आङो ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो मिथिनो लुबैयो दा नोंथांमोना गासिबो नेनानै थादो दाहाय आङो मोनसे भिडिअ होगोन स' आर रेडि गाइस गासिबो नायबानो जाबाय लाइक खालाम आरो साबसक्राइब खालामफोरा साबसक्राइब खालामना होदो बिदिनो नोंथांमोननि गेजेराव बिदिनो मोजां भिडिअ लाबाय थानो नाजासिगोन दाथ' आरो बन्द' नालाय जोंनि धेकियाजुलियावबो हागासिनो नंगौ नामा अखा हादों नामा अजय गरम सकआ जोबोद गरम बेसाद मोनो नामा आदा गरम सकआवथ' ओइ मा बुंनो मोनो मोननायालाय गरमबो मोनो थान्दाबो मोनो आरो नोंनि बड'लेण्ड कार्टुन चेनेलखौबो नायनो खेबसे आङो नायखांबाय खोमा बड'लेण्ड कार्टुन ना मा मोनसे आं खेबसे नायदोंमोनथ' आङो नुदोंमोन ना भेक्सिन थुजायाखै नामा ब्र रबेन मुसाहारि भेक्सिन थुजाबाय खेबसेल' थुजाबाय खिन्थु आङो कर'नानि भेक्सिन थुजाबाय ओमफ्राय बै इलेक्सन डिउटि खालामनाय समाव थुजानांगौ जायोमोन ना बेयाव थुजानायानो ओमफ्राय लोमजागुलायनानै एसे गिनानै थुनाय जायासैबो अके दिनैनि लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै नामा निजोम अफिसियेल बड'लेण्ड कार्टुन हेल' निजोम टाटा होनबा ब्र दोनथ'नोसै मिस्टार धन बसुमतारी ब्र दोनथ'नोसै ना नोंथांमोनहाबो गासिबो मोजाङै थाबानो जाबाय बोथोरफोरा मोजां नङा गासिबो न'आवनो था बाहेरायाव ओंखारबाय थाना दै बड'सा बसुमतारी बाय होनबा दादा नेनानै थाबाय भिडिअखौ बड'लेण्ड माबा बड'सा डिबि अफिसियेल आदानि भिडिअफ्रा जा फानिखालै आं साबसक्राइबार खालामखाबाय थेंक इउ ब्र दे बाय अजय जय वाट्सआप रेनु अके आदा बाय
अ रेनु आंहा दासो नायदोंमोन नंगौ दे होमबालाय गुड दे वाट्सआप अके बाय एभरिवान बाय मोजां था गासिबो दै बाय गुड बाय